महरा मोजां बडिया देरसां गाननाय जोमनायफ्राबो नोजोर गोनां आखल आखुफ्राबो स्रां स्रां बेस्रां हाबा जाखानायफ्राबो खाथिहांमा। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। तो नोंथांमोन माने बे साननैसोनि गेजेराव दे अक्ट'बरनि 24आव अक्ट'बरनि 24आव जों मोनसे बाइक राइड खालामनो नागिरदों आरोना, आसाम टू अरुणाचल टावांआव थांगोन आरोना। जाय माने थांनो गोसो नोंथांमोना नैबे आंनि इन्स्टाग्रामाव कन्टेक्ट नाम्बार हरगोन आङो, बेयाव नोंथांमोना फल' खालामनानै मेसेज खालामबानो जाबाय। जाय थांनो गोसो दै, जाय थांनो गोसो, जाय माने बाइक राइड खालामनो शक दङ नोंथांमोना थांनो हागोन। ड्राइभिं लाइसेन्सफोर लाजोबबानो जाबाय, ड्राइभिं लाइसेन्स बिथिं हेलमेट अल डकुमेन्ट्स ला। अल डकुमेन्ट्स माने बाइकनि डकुमेन्ट्सफोर आरोना, पलुसनानो जाबाय इथिंजाय इन्सुरेन्स माबा माबि लाजोबबानो जाबाय। मोजां आरोना माने ड्राइभिं लाइसेन्सफोर लाखायोब्ला, मानो होनना बुङोबा लामा सामाफ्रावथ' ड्राइभिं लाइसेन्स नांखागौ जायोना, नङा होमबा, बाइक सालायनायनि मोनसे प्रुफ। थ' जों माने अक्ट'बरनि फैबाय थानाय नेक्स्ट मान्थनि अक्ट'बरनि 24आव मोनसे टारगेट लादों आरोना, 24आव थांगोन होननानै। जाय माने थांनो गोसो नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय। नैबेयाव आङो इन्स्टाग्रामनि लिंक होखाबाय, बे इन्स्टाग्रामाव आंनाव मेसेज खालाम, ओमफ्राय आं बेयाव नाम्बार हरगोन नोंथांमोननो। ओमफ्राय जोङो राइडखौ माने माबानिफ्राय खालामगोन आरोना, माजबाटनिफ्राय, उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबाटनिफ्राय खालामगोन जों। माजबाटनिफ्राय डाइरेक्ट जोङो माबायाव थाथ'हैनो हागौ आरो, मा होनगोन बेखौ, बमदिला बारनानै दिराङाव थाथ'हैनो हागौ। दिरां ओरैजाय थांगोन आरोना, बालिमुग जानानै अरुणाचल ओरै बालिमुग, कालाकटां, रुपा, सेरगावथिं थांगोन। थ' नोंथांमोन दायो माने 10 जनसो जाखाबाय आरोना, 10 जनसो जाखाबाय माने जों थांगोना। ओमफ्राय जाय माने थांनो इन्टारेस्टेड, गोसो दङ टावां नायनो, चाइना बर्डारखौ नायनो नोंथांमोना गोसो दं, नोंथांमोना थांनो हागोन आरोना। बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। थ' जाय थांनो गोसो दं नोंथांमोना कन्टेक्ट खालामदो। खाथिनिफ्राय आरो गोजाननिब्लाबो थांनो हागोन, क'क्राझारानो होन, चिराङानो होन, बाक्सायानो होन, उदालगुरियानो होन, बिथिंजाय सनितपुरानो होन, बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआनो होन, लखिमपुरानो होन, गलाघाट डिस्ट्रिक्टआनो होन, बिथिंजाय ओरैजाय गवालपारा डिस्ट्रिक्टआनो होन, माने कामरुप डिस्ट्रिक्टआनो होन, दरंआनो होन, बयबो थांनो हाजोबगोन आरोना। बहाय थ' नोंथांमोन माने बमदिला बारनानै दिराङाव थाथ'हैगोन जोङो, हरसे थानांगोन दिराङाव। गोजान जायोना बिराद, माने हाजोनि लामाना बिराद माने खस्थ' मोनो आरो बाइकफोराबो। ओमफ्राय जोङो बिथिं दिराङाव थाथ'हैबाय, दिरांनिफ्राय डाइरेक्ट टावां आरोना, एकदम टावांआव हरसे थाबाय। टावांनिफ्राय ओमफ्राय ओरैजाय थांबावगोन जोङो, माने चाइना बर्डारसिम थांनो नाजादों आरोना। नोंथांमोननो जायगाफोरखौ जोङो देखायगोन, माने मोजां भिउफोर देखायगोन आरो, नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो जाय नायनो गोसो दंथारो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय, जों देखायनो नाजाथारगोन। जोङो ओरै माबानिफ्राय, टावांनिफ्राय लानानै ओरै जेसेबां हायो चाइना बर्डारसिम, ओरैजाय माबासिम, बुमला, इथिं सांगेस्टार माने बेफोरथिं थांगोन आरोना। सांगेस्टार होननाय जायगायाव, बेयाव मोनसे माधुरि दीक्षित, जायनाखि बलिउडनि एक्ट्रेस जों मिथियो, बिथांमोना माने माबा खालामफैदोंमोन, बेयाव शुटिं खालामफैनाय जायगा दं आरोना। माधुरि लेक होनना मिथियो बे सांगेस्टारखौ, बेखौबो देखायगोन। गोबाङानो नुखाबाय दै, जायफोर माने पटाराव खामानि मावनो थाङो अरुणाचलाव, बिथांमोनाथ' नुखाबाय। आंबो नुबाय आरोना, आंबो थांखांबाय अरुणाचलाव पटाराव खामानि मावनो, आर्मिफोरनि खामानि मावनो आरोना। आगोलाव बहुत थांबाय आङो, थेवबो माने बेफोरबायदि भिडिअ बानायनो इसिबां माने चान्स मोनबाय थाया ना, टाइम मोनबाय थाया, खामानि मावनो गोनां जायो। ओमफ्राय दा आङो बेरायनोसो थांगोन आरोना, ओमफ्राय नोंथांमोननो जायगा दिन्थिनो नाजागोन आङो। बिथिं ओरैजाय अबे जायगायाव थांनो हायोसै नायनोसै, बहा। ओमफ्राय बेनोसै आरोना, जायफोर थांनो गोसो दङ नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आं इन्स्टाग्रामनि लिंक होखाबाय, ओमफ्राय इन्स्टाग्राम फल' खालामबानो जाबाय नोंथांमोना। मिस्टार दैमु लिरबानो फैखागोन आरोना। लेवार्डसो बानायलांसिगोन दां, खिन्थु आं बारियावसो बानायफैदों, बिराद गोबाव जाबाय माने बारियाव भिडिअ बानायैया। ओमफ्राय मोजां नाङो आरोना बारिफ्राव भिडिअ बानायनो, मानो होनना बुङोबा एकदम नेचारेल आरोना, गासिबो दंफां लाइफां दङ, बिथिंजाय अक्सिजेन मोजां मोनो। टाउन सहरफ्राव बानायबाथ' जोंहा कार्बन डाइ अक्साइड, गारि मथरनि एकदम हाद्रि बिरफुंनाय, माने उखुन्दै, पलुसना बारा मोजां नङा। बिनि थाखायनो आं टाउन सहरफ्राव बारा भिडिअ बानाया आरोना। बेनोसै, बिराद मोजां मोनो आङो, माने नेचारेलखौ मोजां मोनो आङो, मिथिंगाखौ। दा बिनि थाखायनो आं बारियाव बानायो आरोना नोंथांमोन भिडिअखौ। नोंथांमोना साननो हाया जे बारियावल' मानो भिडिअ बानायो होननानै। आं माने बारिखौ मोजां मोनो आरोना, बारि माने दंफां लाइफां नेचारेलखौ मोजां मोनो आङो, बिफां लाइफां, मोजां अक्सिजेन मोनो नालाय, बेखायनो आं बानायो। बेनिफ्राय बेनोसै आरोना, आंनि आपडेटआ बेनोमोन। जायफोर माने थांनो गोसो नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय। 24आव थांगोन, अक्ट'बरनि 24आव। आरो नोंथांमोन जायफोर माने थांमारथारगोन दै, जायफोर माने थांनो गोसो दंथारो, नोंथांमोना गुदुं गस्ला लंपेन्ट गानबानो जाबाय, गुदुं गस्ला लंपेन्ट ला। मानो होनना बुङोबा जोंनि बे आसामाव दायो बिराद गरम, खिन्थु अरुणाचलाव बिराद थान्दा दै, बिराद गुसु।
ओमफ्राय जोङो बरफ नुनो मोननाय नंलाबो जानो हागौ अबेबा अबेबा हाजो थिखिनिफ्राव बरफ थायो बिदिनो डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारिफ्राव थाङोबा बांसिन बरफ मोनो आरोना टावाङाव ओमफ्राय दायोथ' बरफ मोना होमबाबो बिराद गुसु माने बिराद गुसु आरोना टावाङाव गुसुखा एनि टाइम गुसु माने गोलोम बोथोरानो होन थान्दा बोथोरानो होन गुसु जाखायो आरोना ओमफ्राय जोङो माने बेयाव थांनायनि सिगां जोंनो इनार लेन्ड पास नांगौ जायो जोङो माने गेट पास बानायनांगौ जायो आरोना जिथुनाखि टावाङाव माने अरुणाचलाव थांबानो इनार लेन्ड नांखागौ गोजान जायगायाव बेरायहैनोबाथाय आरोना इनार लेन्ड पास बानायनो गोनां जायो जों इनार लेन्डखौ थाबैनो बानायना लानांगोन आरो जायफ्रा माने कभिड-19नि माबा लायाखै भेक्सिन सेक्सिन लायाखै नोंथांमोना लाबानो जाबाय आदाया आंनि लुगैनायफोरखौ सुफुंजोबनो हागोन ना मानो सुफुङा बेलाय मा नांगौ नोंलाय गासिखौबो होजोबगोन आङो आंनो दख'नासो नांगौमोन 3000नि 3000ल'थार जागोन होननानै आं गाबोन एटिएमनिफ्राय दिहुननानै नोंनो 50,000 भेक्सिन लाबासो थांनो मोनगोन ओमफ्राय आंबो लायाखै लानाया ओमफ्राय बानायनांगोन आरोना सार्टिफिकेटफोर बानायनानै थांनांसिगोन दा ओमफ्राय लानांसिगोन आंबो भेक्सिनखौ गथ' मोननो रोङै जायोनो भेक्सिनखौ लाब्ला हिनजावनाबो थानो रोङै हौवानाबो जानो रोङै जायोनो मिथिबाय लायाखैमोन आंबो मानो होनना बुंबा भेक्सिन लायोब्लासो जोङो बाहेरायाव थांनो हायो आरोना दायो माने बिराद सिटुवेसना बारा मोजां नङा गोजान गोजान जायगायाव थांनो थाखाय माने भेक्सिननि सार्टिफिकेट देखायनो गोनां जायो जायफोर माने कर'ना भेक्सिन लादों कर'नानि माबा बिजि थुजादों नोंथांमोनासो थांनो हागोन आरोना आं बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोननो माने गोजाङो आरोना बेवहाय थांबाथाय गोजांखायो अरुणाचलाव बिराद गोजाङो दाबो गोजाङो माने गुसु जायगाया एकदम गस्ला गुदुं गुदुं ड्रेसफोर लाखाबानो जाबाय आं बेखौनो खावलायबाय ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलखौ दिनैसिमबो नायनानै साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेजों लोगोसे कमेन्ट खालामथार दै माने जायफोर थांनो इन्टारेस्टेड बयबो थांनो हागोन बेयाव माने जायफोरा माने गारि दङ बाइक दङ नोंथांमोना थांनो हागोन ओमफ्राय ड्राइभिं लाइसेन्स थाथारनांगोन आरो बेजों लोगोसे नोंहा जुदि ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा नोंनि सोरबा लोगोखौ लाफानो हागोन आरोना सानैबाबो थांनो हायो दायो माने 10 जनसो जाबाय आरो जोङो माने ग्रुप जाखाबाय जायफोर थांनो गोसो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं इन्सटाग्रामनि लिंक होनानै दोनदों आरो डिसक्रिपसनावबो होदों आरोना नोंथांमोना थांनानै आंखौ फल' खालामनो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि